जोंहा थांनो जाबाय नै एकदम पुरा न'खौ सेट खालामनो गालांबाय बेगफोरखौबो एकदम मोजांनो खोमनानै गालांबाय ओमफ्राय नै स्कुलाबो ओंखारखांबाय दै ड्रामफोरखौबो सिङाव सोना गालांखाबाय ओमफ्राय नै बिसनाखौबो बिदि खोमना गालांबाय नङाबा फैनानै आरो हरफोरावसो मोनफैनाय जायोना ओंखायनो आरो साफा खालामनो गोनां जायो ओंखायनो बेबायदि खोबना गालांबा दा सानि आन्थाखौ बोखारनानै बरियानो फैखाना उन्दुखानो हायो आरो ओमफ्राय बेगाबा खैथा जाखो बेगा नै मोनसे बिराद गोलोर जाखादो आरो गंनै मोनथाम मोनब्रै जादो बेगा लोगोफोर जों फैनाय लोगो लोगोनो ट्रेना मोननो हाबाय एकदम कारेक्ट टाइमाव मोनबाय हादो आरो नैया ट्रेना मोननो हाबाय जोंना एकदम कारेक्ट टाइमाव फैदो बेसेबां नाम्बार जोंनिया ओइ नै बेनो होमबा मोनखाबाय एकदम थांनोसै जों दा पाकुर स्टेसनाव दोङो खैथा बाजिखो दा फुंनि 5टा बाजिबाय मैया हराव जोङो बकार'निफ्राय 9:30 बाजिनि हरनि ट्रेन लादोंमोन ओमफ्राय नै दा 5टा 5:30 बाजियाव पाकुर मोनफैबाय ओमफ्राय आरो दा आरो 6:30निफ्राय ट्रेन गंसे दोङो रङियाव लासै डाइरेक्ट मोनहैसिगोन आरो बेयाव गंसेया इये गोदोल' गोजांसोदो जोङो आंबो गोजांसोदो लोगोफोर जोंना ट्रेनानो लेट जाबाय 6:30 बाजियाव फैनो लागामोन उनाव आरो दा 8 बाजियावसो फैगोन नेगासिनो आरो दा सान्दुं एकदम बिराद उरुनाव खारदो खर' सादनानैबो दोङो माबा मिया हरना उरुना दैमान हंख्रदो बाराय खासेया गुर गार इनो बिथि आरो बेटा दांदो मोनसे बिसनायावनो इबारनिफ्राय बेटानि कारनिबो टिकेट गोदान लानांसिगोन एकदम बेटाखौ उरु होनायावनो आं जागामोन दे एखासे सिङाव आरो बेटाया आंदो सायाव उरुनो होननानै आंबो थांबाय सायाव उरुबाय बहुत खस्थ' मोनदों बे जाबाय पाकुर स्टेशन एक्चुअलि जों पाकुर स्टेशननिफ्राय थाङामोन जों बर्धमाननिफ्राय थांगोन आगोलाव बाट एबार बाय थाबैनो मोनहैगोनखाय पाकुर स्टेशनाव फैदोंमोन आरो खिन्थु दिनै बहुत लेट जाबाय 1.5 घन्टा 2 घन्टा लेट प्राय ट्रेना नायनोसै मा जायो ट्रेना मोनफैबाय ट्रेना मोनफैबाय थांनो जाबाय मोनहैसिगोन एबार सिदालयाव नै आङो सायावसो जना दोङो दा सानि सिटखौसो मोनदों जोंहा ओमफ्राय जेबो जानो मोजां बुस्थु मोनाखै आरो मोजां बुस्थु ओंखायनो नै जालमुरि जादों आं दा बिराद टेस्टि बुरिया बिराद बाबाय आंबो ट्रेनाव माने ट्रेना 1.5 घन्टा लेट 2 घन्टा लेट এইকাৰণে बोरिं जाजोब्बाय जोङो माला न' मोनहैगोन होननानै खासि अबस्था गैया बेलायाबो ओंखाम उखैफ्लायजोब्बाय ट्रेनाव मोनजायो आरो खिन्थु टेस्ट गैया गोथाव नङा बे कारने जायाखै जों बुरिया ट्रेनाव थानो हायैनि ओइले गयखौनो लाबाय गय बायनानै जाबायनोखा सानसे एख' जायाखै ओंखाम जानो होबाय आरो ओंखामबो जाया रुटिबो जाया पुरिबो जाया जोंल' नास्ता पास्ता बाय बांला जाबाय आरो एख' जायाखै ओरैनो दासो गय जादो मानसिया फुलिजोब्बाय गेस दोनो इयो गय जानानैसो बाय गाहाम मोनबायनो गय जाबा गय जाबा आरो बाय गाहाम नांगोनबो बेनि बेटे एकदम गेलेगासिनो 10 टाका नोंनि गेसआ खतम जाबाय मानामानानि 5:30 बाजिबाय आरो जों दा बङाइगाव मोनफैबाय निउ बङाइगाव स्टेसन मोनफैबाय आरो 2 घन्टा रङिया मोनसिगोन आरो दुब्लुआ नै जोंहा उरलांबाय दसे आरो उरलांबाय बिखौ फुना दोनबाय ओमफ्राय दाय आइमुआ फैबाथाय नै जोङो निउ बङाइगाव स्टेसन मोनफैबाय नै बुरिया गय जाखांनानै बाय गुस्थिखौ गोजा खालामना लाबाय आरो बाय स्लेब बारा मारिबाय जा बेटाया नै लिहुरलांबाय बेटाया हाथारलिया आंनिया बेगा रेडि सिङावबो ट्रलि बेग मोनसे दोङो बेखौबो रेडि खालामखाना दोनबाय सिङावबो ट्रलि बेग मोनसे दोङो बेखौबो रेडि
Karena losan nangga, ekdom naili torze ya, gimana kak? Torze mahono kai kabai, pas okan nangga, aing mau apa lanu kai biar dah, guri ekdom khusi ya, dan nong pesi kan, oma betor menjaga, nada desi tahu menjaga, nane biar khusi ya deh. तो आंबो खुसि जादों किन्तु एसे खस्थ'बो मोनबाय मानोना आंनि लोगोसेयावनो फेमिलि बेटा इसोर गासैबो बहुत खस्थ' मोनफादो बेनिखाय एसे आं खस्थ' मोनदों आरो बाखि आंनि फालनिफ्राय आं गाव एख' फिजिकेलि एख' प्रब्लेम मोनाखै बिसोरनि थाखाय एसे दुखु मोनदों आरो जेबो जायाखै फुङाव रटि बायना फैदोंमोन रटिखौबो जादिया रटिखौबो लेथ्रा होननानै ओंखाम बिरियानिबो फैदों बिरियानियाबो टेस्ट गैया होननानै जादिया जानि बेटायाबो जेबो जादिया केक आरो साम'सा मोननै जानानै बा जिंदा दै लोंनानै मासे बेटाया गेलेबाय आरो बहुत बेलेग गथ'फोरा बहुत बरिं बहुत डिस्टार्ब खालामो जा बेटाया जेबो डिस्टार्ब खालामदिया और लोगोफोरना एसे बगियावबो दा जोङो गाव गाव क्लथ हि लानानै गिदिंनो गोनां जादों कम्बल सम्बल आगोलाव मा एसे बगियाव कम्बल बम्बल प्रभाइड खालामोन आरो कम्बल सम्बल होयोमोन खिन्थु दा जेब्लानिफ्राय कभिड जादों अब्लानिफ्राय कम्बल सम्बल होआखै आरो तो गावनि हि लाना गिदिंनो गोनां जादों दा लोगोफोर थांनानै ट्रेनाव थानानै बेग मोनबाय बेगा लोगोफोर माबा लादो 300 थाखा लाजाबाय इयो थगायनानै इ बेगखौ ना मेलाफोराव 50 थाखायावनो मोनो 50 थाखायावनो मोनो इ बेगखौ साला 300 थाखा होनानै लादों फिसा फिसा बेगफोरा तो लोगोफोर जाय निउ मा होनना बुङो ट्रेनाव जार्नि खालाम बिसोर मिथिखायो ट्रेनाव मा अदकिया दाम बुङो 200 टाकानि 300 टाका 300 टाकानि 1000 टाका होनना बुङो बेयावनो जाय बार्गेनिं खालामना लानो रोंबासो तो नाय बिखौ आंना मेलायाव 300 टाका नङा बेखौ 50 टाकायावनो लाबोना फैगोन मिथिबाय बेखौनो 300 टाका होनानै लाबाय मा मोजां नांदों जों आं आरो क्लिपबो मोनबाय मालाय बारायबाय नादो पा नैखौ बेसेबां बिदोंमोन मिथिबाय लोगोफोर नैखौ 90 टाका बिदोंमोन बेनि उनाव बुंबाय खम बेसेबाङाव होगोन होनना बेनि उनाव बुंबाय 80 टाकायाव होगोन होनना बुंनाय बेनि उनाव लास्ट आं बुंबाय आं 10 टाकाबो होआ नोंनो थां होनना बुंनायाव होनबा लास्ट 40 टाकायाव होगोन होनना बुंदोंमोन बेनि उनाव 40 टाका 10 टाकानि आं बारा होखादिया बेनि उनाव लास्टआव बेसेबां होगोन 20 टाकायाव 20 टाकायाव होननानै थांबाय आरो पिनखौ खिथिया माने खुस्रा गैयिनि लोगोफोर नै पिनखौ थाइबा माने 10 टाका बुंदों मोनसेयावनो आं मोननै लाखिदो 10 टाका होननायले मोननै वाव नैखौ मा मिथिबाय नैखौ आंनि सलाफोरा ट्रेनाव फैनायाव मा गाजोला नांनानै नैले पेना बिजिदो ट्रेक सुटा बे गाजोल गाफाराव नांनानै जिदो तो बेखौ सुथाबगोन नै पिनदो लोगोफोर नैबे जिदो आंनिया गाजोल नांनानै लोगोफोर नैबे ट्रेनाव गाजोल नांना जिदो आरो नै पिनदो सुथाबगोन बेखौ गोलैबाय खन अब खुश है बेग के साथ बेगखौ लाना नों उरु दिनै मिथिबाय थांनानै नोङो बिसनायाव लानानै नों इखौ उरु ओरै बामथुमनानै एमान बेग थानानै आरो बेग नांबावगौ गैया आंनो बेगानो गैया एमान बेग थानानै लोगोफोर बेग नांबावगौ अखारनाय जासिगोन नलबारि बारबाय बेगखौ बिखौ मोनसे नैले हिन्जावनि बुरैनि गथनि बेग नैबे बेटानि बेग बेयाव बेटानि जानाय लोंनाय फिसा दोङो बिनाव नैबे मना बिनाव नैबे बेग उनथिंनिया आरो उनथिं दंबावोसो लानानै आरो नैबे सिगुलो ट्रलि बेग दोङो इथ' आरो 15 कुन्टेलसो जाखादों 20 कुन्टेलसो 30 जालाबो कमसे कम जादों 25 केजि 40 केजि इखौनो बुंनायदोंमोन आं कुन्टेल बुंलांनाय होनदो 40 केजि बुजान बेटाया नोंनि लानाय आरो बाखि आंनि किना पार्टिसै बेटाखौ उथिना दो लोगोफोर जोंहा मोनफैबाय नै कुटु ओइ रुको नहीं जाना है ओइ जागोन आंनि बेगखौनो मालाय देदला लाना थाबाय गोदलो देखो अब के चेहरा देखो ये जाओ अभी जाओ अभी आ गया बेटा अले चलो
लोगोफोर जों न'आव मोनफैबाय ओमफ्राय आइया जि गोथाव गोथाव एकदम खोमा बिबारनि अनला खारै ओमफ्राय बेदर संनानै दोनदोंमोन बेखौ जानानै उन्दुना थानोसै आरो दा आरामनो स' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय